बेनि एगेन्स्टआव दम दङब्ला बिखुमजोनिफ्राय काउन्टार होनांगौ। दा बे मेसेजफोरखौ नायोब्ला एसे सानना नायोब्ला बिराद भयंकर साननो गोनां गिथावथाव सन्देह खालामथावथाव आरोना। जानो हागौ सानैजों जुरित जालायनानै बे बिसखौ जाहोहरदों जानांगौ। राकेश ब्रह्मनि थैनाय बेलायाव गोबाङा गोबां बाथ्रा बुंलांबाय नङा होमबा। सोरबा सोरबा बुंदों हिनजाव साइनिकपालखौ दाय होदों, सोरबा सोरबा बिमाखौ दाय होदों, आरो गावसोरनि गेजेरावबो बिहामजो बिखुमजोनि गेजेरावबो दायखौ नाथ्रोलायबाय थानायखौ नुनो मोन्दों, ब्लेम होलायबाय थानायखौ नुनो मोन्दों गावजों गावनो। बिहामजोआ स्टेटमेन्ट होनाय बायदिब्ला गावसोर थानाय न' बां धोन सम्पतिफोरखौ लुट जानानै बुथारदों होननानै बुंदों। आरो बिखुमजोआ बुंदों गावसोरनि फिसाखौ स्ल' पयजन होनानै बुथारदों होनना। दा बेखौ जोंहा बिजिरगिरिबो नङा, आयेन दङ, आयेना बिजिरगोन। जुदि जों सोरखौबा डाइरेक्ट आसि थुनानै दायनिगिरि साजायोब्ला गाव गावनो गाब्र'नो हागौ। दिनै आं बे टपिकनि सायाव भिडिअ लाबोनाया थार्ड टाइम, खनथाम जाबाय। सिगांनि जिथु भिडिअनि कमेन्टफोरखौ टटेलि चेक आउट खालामनानै नायबाय आरो गुबुननि भिडिअनि कमेन्टआवबो हाबनानै चेक आउट खालामनानै नायबाय। फ्राय 100आव 90%आनो फिसाला आरो बिमाखौ दाय गोरोन्थि दं होनना दाय होनायखौ नुनो मोन्दों। दा गिदिर मोनसे साननो गोनां पइन्टआ नैबेबो जे पस्टमर्टम रिपर्टआ आउट जायोब्ला, थारैनो पस्टमर्टम रिपर्टआव पयजन जानाय ओंखारोब्ला बेनि दायखौ सोरनियाव जाफिनगोन? बेनि दायनिगिरिया सोर जागोन? सोरखौ हमगोन? दा मोनसे बाथ्राया बेबो जे बिमानि फारसेथिंजाय फकास खालामनानै नायहरोब्ला सासे जोनोमगिरि बिमाया गावनि फिसाखौ बोरै बुथारथावो, आरो हिनजावनि फारसेथिंजाय फकास खालामनानै नायहरोब्ला उन्दै उन्दै गथ' सानै दङ, गावनि असे फिसाय बोरै बुथारथावो। दा बे समाव जों नैबे मोनसे बाथ्राखौबो साननो रोंनांगोन रायजोफोर। माब्लाबा समाव जों जाथावथारै जानाङै जाथायफोरखौबो जानायखौ नुनो मोनो। दा जिथु नुगासिनो बिथांमोननि केसा पस्टमर्टम रिपर्टजों सल्भ जानाय नङा, आयेननि थार बिजिरनाय नांथारगोन। खारन बिथांमोननि केसा थ्रि एंगोलजों खारगासिनो। बिहामजो बिखुमजो आरो राकेश ब्रह्मनि गोसो थोनाय हिनजाव गदाय। बेसिकेलि दावहाया बिहामजो बिखुमजोनि गेजेराव बांसिन सोलिगासिनो। दा मैयाहाय राकेश ब्रह्मनि अनसुलि बिसि सैनिकपाला बै हिनजाव गदायजों रायलायनाय माखासे मानि वाट्सएप मेसेज गेलेनायफोरखौ गावनि पेजनि गेजेरजों शेयार खालामनानै होबाय। दा बे मेसेजफोरखौ नायोब्ला एसे सानना नायोब्ला बिराद भयंकर साननो गोनां गिथावथाव सन्देह खालामथावथाव आरोना। आरो बिमानि फारसेथिंजायबो जों क्लियार मोनबाय, गावनि असे फिसालायानो अयथासार खालामनायनि थाखाय पुलिस केस होदोंमोन होनना। आंनि मोनदांनायाव बे सुरुल' जादों। बेफोरबायदि एभिडेन्सआ सैनिकपालनाव गोबां दङ, समजों लोगोसे गोबां ओंखारबावनो हागौ, बेखौ सुरुल' बुंजायो आरोना। दा आं नैबे बाथ्राखौ बुंबावगोन जे सैनिकपाला जाय बाथ्राखौ लानानै प्रुफजों लोगोसे क्लियारिफिकेसन होफैगासिनो दङ, बाथ्रा बुंगासिनो दङ, बेनि एगेन्स्टआव दम दङब्ला बिखुमजोनिफ्राय काउन्टार होनांगौ। प्रुफजों लोगोसे उइदाउट प्रुफ, उइदाउट डक्टर रिपर्ट डाइरेक्ट स्ल' पयजन दौनायनि खोथा बुंबाय दं नङा होमबा। दा सैनिकपाला स्टेटमेन्टआव बुंनाय बायदिब्ला गावनि फिसाय राकेश ब्रह्मआ 8 तारिखनिफ्राय 10 तारिखसिम न'आव गैखायामोन। 8 तारिखआव खनसे कल खालामदोंमोन, 9 तारिखआव गैया, 10 तारिखआव डाइरेक्ट 11:30आव कल खालामना आंनि देहाया गाज्रि, दुरबल मोनदों होनना आंखौ लांफै होनना हिनजावखौ लिंहरबाय। लिंहरदों जाहैदों, हिनजावाबो बेटारि गारि लानानै लाइना फैबाय। दा बेखौ सानना नायोब्ला बिसखौ बाहेरावनो मोनजाखादों, बेमारा बाहेरावनो जाना फैखादों। किडनि लिभार डेमेज खालामजोब्बाय, थानो हायाखिसै, हिनजावाबो गावनि फिसायखौ नायना थानो हायाखिसै, गेस जादों खोमा सानना टेब्लेट गरसे जाहोबाय, बेनो दाय जानानै थाबाय। दा बेखौ मोजाङै सानना नायोब्ला बिसखौ मोनजामारदोंब्ला बे बाहेरावनो मोनजाखादों। आरो फार्स्ट रिपर्ट बायदियै
बिमाया हिन्जाव गथायखौ सापर्ट खालामोमोन जाहैदों। जानो हागौ सानैजों जुरित जालायनानै बे बिसखौ जाहोहरदों जानांगौ। आरो गिदिर मोनसे सन्देह खालामथावथावा नैबेबो जे बिमाया उइथ प्रुफ उइदाउट डक्टर रिपर्ट कन्टिनिउ स्ल' पयजनल' खोथा बुंनायखौ नुनो मोनदों। बोरै मोनथिखाखौ बिमाया? बेबो गिदिर मोनसे सोंथि आरोना। आंनि फिसाय राकेश ब्रह्मआ जुदि पयजन मोनजामारदोंबा आंहा बे सन्देह दङ सुइटमि नार्जारिनि बे मोनसे वाट्सएप मेसेजनि सायाव वाट्सएप मेसेजाव लिरनाय दङ सारप्राइजआथ' नोंहासो अन दा वे दंबावो। नै सारप्राइजआथ' नोंहासो अन दा वे दंबावो। बी प्रिपेयार्ड माय डियार। Feeling pity for you. Next, what you never know better. Ha ha ha. बिदि होनानै बे हिन्जावा मेसेज हरदों आंनि फिसायनि मबाइलाव। आंनि फिसायनि मबाइला थालांदों हस्पिटाल जे दिन थांदों बे दिनाव थालांदों नालाय न'आव। आंनि फिसायनि मबाइलाव बे हिन्जावनि वाट्सएप मेसेज, फन रेकर्डिं, भिडिअ एभ्रिथिं बाहाय दङ। बे वाट्सएप मेसेज सुइटमि नार्जारिनि वाट्सएप मेसेज बे। आरो राकेशनि बिमा पार्बती ब्रह्मआबो अजाजों गेलेयो। फुं मोना अजानाव खारो। पार्बती ब्रह्मआ माबायदि मानसि बे भातानबारि गामियाव जिखुनु मानसिनाव सोंनो हागोन। आंनि बिखुनजोआ जे आंखौ दायनिगिरि साजायदों बेफोर दानिल' नङा। बेफोर हाबा जाजेननायनिफ्रायनो बे आंखौ अयथासार खालामदों। बेनि थाखाय आंनि फिसाय राकेश ब्रह्मआ क'क्राझार थानायाव केस बोहैदोंमोन बेनि बिमाखौ। बे आंनि बिसिया बाङालिखाय बेखौ बिराद अयथासार खालामो होननानै केस बोहैदोंमोन। केसा रेजिस्टारबो जादोंमोन। बेफोरबो आङो आपल'ड खालामनानै होगोन। बे आंनि फिसाया जे बेनि बिमाखौ केस होदोंमोन आंखौ अयथासार खालामनायनि थाखाय बेफोरबो आं आपल'ड खालामगोन।